खुलुमबाय दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ जोबथारनायाव मुंदांखा देंखोगिरि जुबिन गार्गनि गोथै देहाया सिंगापुरनिफ्राय भारत फारसे सफैबाय। मिथिनो मोननाय जादों दि सिंगापुरनिफ्राय दिल्ली बिरखं गाथोनाव सफैनाय लोगो लोगो रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया जुबिननि जिउ गैयै देहाखौ मान बावदों आरो जुबिननि हरखाबै थैनायखौ दासिमबो गनायनानै लानो हाया होनना बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुनो मोनदों। नों जेरावखि थाया गावखौ जोथोनै ला आरो जोंनि साफ्रोमबोनि बिखायाव अरायबो थागोन। बे बाथ्राखौ बुंबावदों गिबि मन्त्रिया। बिथांनि गोथै सहखौ एयार इन्डिया एक्सप्रेस फ्लाइट 91197 जों गुवाहाटीआव दैथायहरनाय जादों, जेराव 3 घन्टानि उनाव बिथाङा गुवाहाटी फारसे सफैगोन। मिथिनो मोननाय जादों दि जुबिन गार्गनि गोथै सहखौ दिनै फुंबिलि 9 रिंगानिफ्राय मोनाबिलि 7 रिंगासिम गुवाहाटीनि सरुसजाई स्टेडियामाव थानाय अर्जुन बागेश्वर बरुवा स्पर्ट्स कमप्लेक्सआव दोननाय जागोन। मख'नो गोनां बाथ्रा दि गोबां रायजो राजाफोरा दिनै जुबिन गार्गखौ जोबथा बिदाय आरो मान बावगोन। आसामनि मुंदांखा देंखोगिरि जुबिन गार्गखौ मान बावनो गोनां आरो आब्रुथि गोनां खालामनो थाखाय बयखौबो खावलायहरदों। बेराफारसेथिं रोजा रोजा सुबुंफोरा जुबिन गार्गनि गोथै सहखौ बिदाय होनो थाखाय नेनानै दं आरो गोबां आखायाव ममबाति लानानै रेलि खालामनायखौबो जों नुनो मोनगासिनो थादों। नैथि खौराङाव दङ गोबां समफोरावनो बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारिखौ दिनैनिफ्राय थांनाय 16 आरो 17 बोसोराव गोबां रोजा रोजा कौटि रां लुथिदों एबा रां जाख्ल'दों होनना गोबां खेब समाजारि बिजोंनि गेजेरजों सावरायजानाय फोसावजानायफोरखौ नुनो मोनबोबाय थादों। नाथाय जाय फोसावग्रा बै सुबुङाबो मोनथिया जे रां लुथिनायनि बाथ्राया बेसेबां सैथोमार। बेबादिनो इउपिपिएलनि गाहाय दैदेनगिरि प्रमद बर'खौबो गोबां समफोरावनो रां जाख्ल'नायनि अजद दिखांबोनायखौ नुनो मोनदों आरो माब्लाबा बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारिखौ जोबथेसालियाव दैथायहरनांगौ, माब्लाबा प्रमद बर'खौ जोबथेसालिनि आलासि खालामनांगौ होननानै बेबादि माखासे गुबुन गुबुन बिबानाव थानाय दैदेनगिरिफोरखौबो रां जाख्ल'नायनि दाय होबोबाय थानायखौ जों नुनो मोनदों। बेबादिनो फिन आरोबाव फेसबुकनि गेजेरजों बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारिखौ नंखायै रांनि सियाराव जिरायनाय मोनसे सावगारिखौ एडिटिं खालामनानै पस्ट खालामनायखौ बे समाव नुनो मोनबावनाय जादों। लाख लाख सुबुंफोरा असमिया लाइमोनफोरनि हार्टब्रिड महरै सिनायजानाय एबा मिथिजानाय जुबिन गार्गआ सनानि गारां गोनां सासे रोजाबगिरिनिख्रुइबो बांसिनमोन। बिथां बायदि आरोबाव मुलुगाव देंखोगिरि जोनोम जागोन ना जाया बे गोरलै नङा। गोबां खेब सावरायजानायखौ बेनि बागै नुनो मोनदों जाय बिथाङा सासे देंखोगिरि, सासे महरगिरिल' नङामोन, बिथाङा सासे सुबुं अनफावरिबोमोन। दासिमबो बिथांनि हरखाबै रुंसारि जानायखौ मानिनानै लानो गोब्राब मोनदों। गासै आसाम रायजोआव बेनि बागैनो सावरायजानायखौ नुनो मोनगासिनो थादों। बिथाङा मोन 12 दामजुफोरनि रोंगौथि गोनांमोन आरो मोन 40निबो बांसिन रावफोराव मेथाइ रोजाबदोंमोन, जाय भारतनि बुहुमनि सासे बांसिन रां खामायग्रा महरगिरि महरैबो गावनि जायगाखौ गोख्रों खालामदोंमोन। थेवब्लाबो बिथांनि गासै जिउ राहायारि जाफुंसारनायनि थाखाय बिथांनि देरसिन गोहोमा बिथांनि सुबुंथिनि नाजानायफोराव दंमोन। गावनि कलागुरु आर्टिस्ट फाउन्डेशननि गेजेरजों बिथाङा दैबानाजों भुगिनांनाय सुबुंफोरनो सहाय खालामनाय, जोलुर बादायलायनाय खुंनायनिफ्राय लानानै मिथिंगायारि खैफोदनि समाव सुबुंफोरखौ जि-जोम मुलि दान होनायनिफ्राय लानानै बायदि बायदि समाजारि खामानिफोरावबो बिथाङा हेफाजाब होबोदों। जेब्ला गासै हादोरसा आरो गुवाहाटी सोहोरा महरगिरि जुबिन गार्गनि रुंसारि जानायाव दुखु फोरमायदोंमोन, बे समावनो गुवाहाटीनि चान्दामारिनि दैनि पाइपआ हरखाबै बेफ्रुदों। बे रिपर्टनि 10 मिनिटसो सिगांनो ओंखारनाय दैया गोबां समसिम थाबथानानै थादों एबा गोजौआव ओंखारलांबाय थानायखौ नुनो मोनदों। बायनाय पाइपनिफ्राय ओंखारनाय दैया खमैबो 70 आरो 80 फुटसो गोजौसिन थांदों। बे जाथाय जानायनि उनावनो पाइपनिफ्राय दै जगायनायखौ बन्द खालामनो गोनां जादोंमोन। रायजोआव मैदेरनि उदखारा गोबां बारा जागासिनो थानायखौ जों नुनो मोनदों। बिष्णु दैमारि मुंनि सासे बर' सुबुंखौ फिन आरोबाव हाग्रानि मैदेरा गावनि न'आवनो फैनानै गाथारनानै गालांदों। थांनाय हरनि समाव तामुलपुर जिल्ला बगाजुलि हालामनि 2 नं बाथौगुरि गामिनि 60 बोसोर बैसोनि बिष्णु दैमारि मुंनि सासे सुबुंखौ हाग्रानि मैदेरा गावनि न'आवनो गाथारनानै जिउ फोजोबलाङो। कुमारिकाटा हाग्रा बिफाननि आवथायाव थानाय बगाजुलि बाथौगुरि गामिनि बिष्णु दैमारिया आबाद मावनानै सरासनस्रायै न'खरखौ सामलायबोबाय थादोंमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा दि थांनाय हरनि समाव मानै हाग्रानि मैदेरा न'आवनो फैनानै खामसालियाव बिष्णु दैमारिखौ गाथारनानै गालांदों। हाग्रानि मैदेरनि उदखारखौ हरखाबै बेफोरबादि गाथारलांनायखौ गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों गामिनि रायजो राजाफ्रा। लोगोसेनो गामिनि रायजो राजाफ्रा न'खरनि सुबुंफोरनो सोरखारि अनसुंथाइ होनो थाखाय खावलायदों सोरखारनिसिम।
बीजेपी पार्टिया गुबुन गुबुन जायगानि मन्त्रि एमएलए एमपि लाबोना बिसायख'थि फोसावदिं मेल खालामबाबो बेयो गोहोम गोग्लैया। रायजोफोरा बुजिगौ गुबुन जायगानि एमएलए एमपि मिनिस्टारफोरा जोंनि जेंनाफोरखौ सुस्रांनानै होआ आरो खामानि मावा। बेनिखायनो बे खेबाव इउपिपिएल आरो ट्रेक्टरनि देरहासार जागोना रोखा। बे समाव इउपिपिएल हान्जानि थासारिया जोबोद मोजां 26 नं दारांगाजुलि बियाबनिफ्राय देरहागोना रोखा होननानै बाथ्रा बुंथिदों जलेन दैमारिया। जेराव जोंनि गथ' गथायफोरनि इयुननि नोजोरखौ नायनानै जौगाथायनि थाखाय इउपिपिएल हान्जानो भट होनांगौ होननानै दाबि खालामदों एमएलए जलेन दैमारिया। बेफोर गोनांथार बाथ्राफोरखौ 26 नं दारांगाजुलि बियाब इउपिपिएल हान्जानि बिजाथि महरै सायख'जानाय जलेन दैमारिया बुंथिदों। आसामाव गुटखा, पान मसाला, थांखु आरो निक'टिनफोरखौ 1 बोसोरनि थाखाय होबथादों रायजो सोरखारा। आसाम सोरखारा गुटखा, पान मसाला बायदि थांखु आरो निक'टिन गोनां गुबुन गुबुन सावसोबग्रा मुवा बेसादफोरखौ दिहुननाय आरो दोनथुमनाय, राननाय आरो फाननायफोरखौ 1 बोसोरनि थाखाय रायजो नाङैनो होबथादों एबा बन्द फोसावदों। सालाकाटि बियाबनि सिङाव मोनथाम बिसिडिसिनि चेयारमेना बिजेपि दोलोनि। गिबि मन्थ्रिया बिसिडिसिनि कमप्लेन मोनदोंब्ला गावसोरनि दोलोनि चेयारमेन थानायावसो मोनदों जानो हागौ। बर' ओनसोलनि बिसिडिसिफोराव जेबो बेफोरबादि जायाखै आरो जेबो कमप्लेन गैया होननानै बाथ्रा बुंदों इउपिपिएलनि बिजाथि लरेन्स इस्लारिया। बिसिडिसिया मासे मैदेर जाय थालिर बिफां जानायनि सोलाय आइजोफोरनि अरुणोदय, बुरि पेन्सन आरो गुबुन गुबुन जौगाथाय खामानिनि फैसाफोरखौबो मन'जोब्बाय होननानै सालाकाटि बिसायख'थि फोसावदिं मेलाव बाहागो लानानै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंनायनि सायाव गोख्रों फिनजाथाय होदों सालाकाटि बियाबनि इउपिपिएलनि बिजाथि लरेन्स इस्लारिया। जों मिथिगौ दिनैनिफ्राय 30 आरो 40 बोसोर सिगां बर'नि गेजेराव गोबां दाङाबाजि जानानै थांबाय। बर'नि गेजेराव गोबां नांज्लाय खमज्लाय बुथारलायनाय जाथायफ्रा बै समाव जादोंमोन जेब्ला बर'आ गासैबो हारिजों मुगैजायोमोन, नासयजायोमोन। बेनि गेजेराव गावजों गावबो नायनो हालायै मुं सुलायनाय, नासयलायनाय जाथायफोरा जालांदोंमोन। बै समावनो बर'फोरा गुबुन गुबुन जायगायाव थांलाय फैलाय खालामनो थाखायबो गिनो गोनां थासारि जानानै फैदोंमोन। बे बिथिंखौ नोजोर बोनानैनो गहपुराव जालांनाय जाथायखौ लानानै बे समाव हाग्रामा महिलारिनि सायाव बाथ्रा बुंथिदों। 534 मुंख्लंफोरनि थै, बिथांमोननि नाजानाय, बिथांमोननि बाउसोमनाय आरो बिथांमोननि नाजानाय जोंनि गहपुर हालामखौ हाग्रामा महिलारिया गोसोखाङाखै। मेल मिटिंफोराव सनितपुर, बिश्वनाथ आरो गहपुरनि सिमाङा जेब्लायबो जाफुंनाय नङा होननानै बाथ्रा बुंदोंमोन हाग्रामा महिलारिया। जोंनि गोसोआव जोबोद गोनो गोथो खालामदोंमोन, जोंखौ गोबां जिंगायाव खोख्लैदोंमोन। बड'लेण्ड सोमावसारनायाव मैखोमै बाहागो लानाय सासे सोमावसारगिरिया बेफोर बाथ्राखौ फोरमायदों। बृहस्पतिबाराव सिबिआइआ फालांगिरि अनिल आम्बानी आरो गुबुन गुबुन सुबुंफोरनि हेंथायै चार्जशीट दाखिल खालामदों। चार्जशीटआव मख'नाय जादों दि अनिल आम्बानीनि कम्पानि आरसिएफएल आरो आरएचएफएलजों लोगोसे येस बेंक आरो बारग' बेंकनि सिइअ राणा कापुरनि नखरा थगायसुला लेनदेनाव लोब्बा दंमोन, जायनि जाहोनाव बेंकनि थाखाय 27.96 कौटि रांनि खहा जादोंमोन। मुम्बाइनि मोनसे स्पेशेल बिजिरसालियाव दाखिल खालामनाय चार्जशीटआव सिबिआइआ बुंदों दि आम्बानीया एडिएजी ग्रुपनि मासिगिरि आरसिएफएल आरो आरएचएफएलनि हल्डिं कम्पानि रिलायेन्स केपिटेल लिमिटेडनि डाइरेक्टर। आम्बानी अनगायैबो मिरु नायबिजिरग्रा एजेन्सिया रां जाख्ल'नाय आयेन आरो आईपीसीनि सिङाव राणा कापुर, बिन्दु कापुर, राधा कापुर आरो रजनी कापुर बिथांमोनखौ आथिखालाव नायबिजिरनायखौ जागायदों आरो बिथांमोननि सायाव एबा बिथांमोननि सिङाव चार्जशीट दाखिल खालामदों। देंखोगिरि जुबिन गार्गनि हरखाबै रुंसारि जानायखौ लानानै हादोरनि गुबुन गुबुन ओनसोलजों लोगोसे क'क्राझारनि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जारागुरि ओनसोलनि रायजो राजाफोराबो गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों। बयजोंबो मिथिसार जानाय आसामनि मुंदांखा देंखोगिरि जुबिन गार्गनि हरखाबै रुंसारि जानायखौ लानानै रायजो नाङैनो दुखुनि मोदै बोहैदों। बेबायदिनो बिथांनि रुंसारि जानायखौ लानानै गुबुन गुबुन ओनसोलजों लोगोसे गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गुबुन गुबुन ओनसोलाव फालिनाय बादिनो एबा बिथांनि मुङाव आलारि बाथि फोजोंनाय बादिनो जारागुरि ओनसोलनि रायजो राजाफ्राबो गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों। जेराव बिथांनि जिउमानि थाखाय मैया बिथांनि सावगारियाव आलारि बाथि सावनानै बयबो आरज खालामदों। बिटिसि बिसायख'थिनि थासारियाव गोबां सुबुंफोरा ससियेल मिडिया, पर्टेल लोगोसे इउटुबनि गेजेरजों एबसुखौ बायदि बायदि खोथा बाथ्राजों मुं सुनो नागिरदों, नेगेटिभ फोसावदिं खालामदों। बेफोर थासारिखौ नुबाय थादों होनना बाथ्रा बुंदों मोनसे खौरां मेलनि गेजेरजों एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ।
बिटिआर गोरोबथा, बिटिसि गोरोबथा बे मोननै गोरोबथाखौ लानानै गोबां दान्थे बिदान्थेबो खालामदों। बेफोर बाथ्राखौ बुंदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ। एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ बुंबावनाय बायदिब्ला बिएसि, बिटिसि आरो बिटिआरखौ बर' हारिया मोननो हादों। बर' रावखौ 80 सिडुलाव सोसननो हादों आरो बर' रावखौ आसामनि सोरखारि लोगो राव हिसाबै गायसननो हादों। बेनि जारिमिनफोरखौ मोजाङै मिथियाजासे गावबा गावनि पपुलारिटिनि थाखाय एबसुखौ रायनाय, एबसुखौ मुं सुनाय, एबसुखौ सोंखारिनाय सुबुंजों एबसुआ कमप्रमाइज खालामनाय नङा। एबसुआ ओरैबायदि मोनसे थासारियाव जोनोम जादों जाय थासारियाव हारिखौ फोथांना लाखिनो थाखाय गोनांथार जादोंमोन। हारिनि सार्थ आरो हारिनि जेंनाखौ नोजोर होबोदों, थांखि लाबोदों। सोरबाया दिनै एबसुखौ सोंखारिदों, मुं सुदों, रायदों, जोंहा बेनि सायाव दुखु मोननाय गैया होननानै बुंबावदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ। बिथां दिपेन बर'आ आरोबाव बुंबावनाय बायदिब्ला बिथांमोना मोजाङै साननाय हनाय रोंगौ एबा मोजाङै मिथियो। बिथांमोना गाव गावनि पपुलारिटिखौ बांहोनो थाखायसो एबसुखौ सोंखारिनानै मुं सुनानै रायनानै पपुलारिटि लानो नागिरब्ला बेनि रिएक्सनखौ एबसुआ होगोन। नाथाय जोङो हारियाव दाङाबाजि जानायखौ माब्लाबाबो लुबैया। जायफोर सुबुंफोरा बिटिआर गोरोबथानि उनाव बिटिसिनि मोनखानाय मोनथायखौ लांफिनजोब्बाय, जोंहा हा-हु मोनथाय गैलिया, मोन 16 डिपार्टमेन्टखौ लांफिनबाय, बेबादि बुंनाय मुं सुनायनि अनगायै जेबो गैया। 2003 मायथाइनि बिटिसि गोरोबथाया 2020 मायथाइनि बिटिआर गोरोबथाजों जेबो बेले-बेजे जायाखै। 2003 मायथाइयाव 6 सिडुलाव हाजोनि एरेन्जमेन्टखौ हायेनाव लाबोनानै बिटिएडिआव दोननाय जादोंमोन आरो बेयाव हानि सिमाया संकसनिफ्राय पासनयसिम जादोंमोन। नाथाय 2020 मायथाइनि बिटिआर गोरोबथायाव हानि सिमाया संकस पासनयनिफ्राय बारायनानै गहपुरसिम जादों होननानै बिथां दिपेन बर'आ फोरमायबावदों। मिज'रामाव फिन आरोबाव 144 कौटि रांनि ड्राग्स जब्द खालामदों। बे जाफुंसारनाया बिएसएफ आरो नारकटिक्स कन्ट्रल ब्युरोनि जथाय अपारेशननिफ्राय जादों। बे अपारेशनाव खमैबो 9.6 लाख ड्राग्सनि टेब्लेटफोरखौ जब्द खालामनाय जादों, जायनि बेसेना 144 कौटि रां जागोन। जब्द खालामनाय बिएसएफ आरो नारकटिक्स कन्ट्रल ब्युरोनि जथाय अपारेशना बे समाव जाफुंसारनो हादों। अपारेशनाव 9.6 लाख ड्राग्सनि टेब्लेटफोरखौ जब्द खालामनायाव रायजो नाङैनो मोनसे सोमोनांनाय थासारि लाबोदों। बे टेब्लेटफोरखौ मिज'रामनि सेरसिपआव थानाय गंसे बोलेर' गारिनिफ्राय बोखांनो हादों। जाथायजों लोब्बा थानाय 3 सुबुंखौबो हमनाय जादों आरो बिथांमोनखौ दासिम नायबिजिरनायखौ खालामबाय थादों होनना पुलिस फारसेनिफ्राय एबा बिएसएफ हान्जानिफ्राय मिथिहोदों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुलाफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ।